खुलुमबाय गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थांबनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो माबोरै गावबागावनि डकुमेन्टफोरखौ जोङो अनलाइनाव जिखुनु जोङो पान कार्डआनो जा जोङो भटार कार्डआनो जा एप्लाइ खालामोब्ला जोङो डकुमेन्ट आपल'ड खालामनो गोनां जायो। बैफोर डकुमेन्ट आपल'ड खालामनायाव जोंहा माखासे डकुमेन्टखौ जोंनियाव MB KB बियो अबा 200 KB अबा 2 MB बेफोरबायदि बियो। जोङो दा बैफोर गावबागावनि डकुमेन्टखौ माबोरै जोङो 200 KB बा 2 MB 2 KB बेफोरबायदि माबोरै खालामगोन आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। जों अनलाइननि जिखुनु खामानि मावा मानो जोङो गोबां अनलाइननि प्रसेसफोराव नुनो मोनगोन नोंथांमोना 2 MB KB बेफोरबायदि बिनाय जोङो माबोरै गावबागावनि डकुमेन्टफोरखौ जोङो आधार कार्ड बा पान कार्ड जोङो गुबुन डकुमेन्टफोरखौ जोङो माबोरै 2 MB KB जोङो फट'खौ खालामनो हायो आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थालांगोन। फारसेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय। आं दाख्लै लिट्रिंनि माखासे एप्लाइ खालामनायबो भिडिअ खालामदों। बेयाव माने गुबुन मानसिफ्रा बुजिना मोनाखै जोंना फट'फ्रा माने आपल'ड जायाखै होनदों। बेयाव जोंहा 200 KB जानांगौ मेक्सिमाम बेयाव लिरनानै होखादोंमोन। बिनिफ्राय माबोरै खालामगोन जोङो फट'खौ 200 KB बेफोरखौबो रोङाखै। आं दिनै मायाव खालामो आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फारसेनिफ्राय खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोनाबो सोलोंनानै लाबानो जाबाय। आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चेनेलखौ नायदों भिजिट खालामदों अननानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। अब्ला नोंथांमोना बेखौ खालामनो थाखाय नोंथांमोना गावबागावनि डकुमेन्टखौ MB KB खालामनो थाखाय नोंथांमोना फार्स्टआवनो नोंथांमोना क्रम ब्राउजारखौ बाहायबानो जाबाय। क्रम ब्राउजार बयनावबो थायो जायफ्रा मबाइल गिदिर बाहायो नेट सालायो बयनिबो मबाइलाव क्रम ब्राउजारा थायो। अब्ला आङो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामसै। बिनिफ्राय बेयाव नोंथांमोना नुगोन सार्च अर टाइप वेब एड्रेस बेयाव नोंथांमोना सार्च खालामनांगोन। बेयाव नायबानो जाबाय आं नोंथांमोननो खोन्थानि। बेयाव नोंथांमोना सार्च खालामनांगोन नोंथांमोना बेयाव सार्च खालामनांगोन फटक रेजिस्टारखौ नोंथांमोना सार्च खालामनानै नोंथांमोना टाइप खालामनानै थुबानो जाबाय। बेयाव नायबानो जाबाय फटक रेजिस्टार नोंथांमोना बेखौ थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन नोंथांमोना एसे स्क्रल डाउन खालामबानो जाबाय गाहायाव फैबानो जाबाय। बेयाव नायबानो जाबाय MS रेजिस्टार बेयाव नोंथांमोना थुबानो जाबाय। नै बेयाव बिनि वेबसाइटआ दंखायो फ्रियावनो नोंथांमोना हागोन बेखौ नोंथाङा MB KB खालामनो गावबागावनि डकुमेन्टखौ। बिनिफ्राय आं बेयाव थुनानै एसे खनसे बेखौ जोङो मिथिना लानाया जोबोद इम्परटेन्ट। जों अनलाइननि खामानि मावनायाव बेखौ जोंनो नांथारगौ बिनि थाखायनो आं नोंथांमोननो दिनै खोन्थाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव दंखायो नै सेलेक्ट इमेज बेयाव नोंथाङा नोंथांनि फट'खौ लाबोनांगौ। बिनिफ्राय बेयाव थुबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव दङ नायबानो जाबाय। नोंथाङा नोंथांनि फ्रम गुगोल ड्राइभनिफ्रायबो लाबोनो हायो फट'खौ। बिनिफ्राय आं डाइरेक्ट इमेजनिफ्राय लाबोखागोन बेयाव थुनानै होबानो जाबाय इमेजाव। बिनिफ्राय आङो जिखुनु बेयाव डकुमेन्ट लाबोगोन लेखाफोरखौ लाबोगोन नायबानो जाबाय। बिनिफ्राय आङो बेयाव दानाव थुनानै होगोन। अब्ला बेयाव फैबाय नायबानो जाबाय बे लेखाया फैबाय दै बेयाव। बिनिफ्राय दा मा खालामगोन बेयाव दङ नायबानो जाबाय। गाहायाव नुगोन नोंसोर खनायाव आखियाव बेयाव नुगोन रेजिस्टार बेयाव नोंथांमोना थुनानै होबानो जाबाय। रेजिस्टाराव खनसे थुनानै होदो बेयाव। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय नायबानो जाबाय। नोङो गाहायाव थांबानो जाबाय गाहायाव थांदो बेखौ बोखोदो। बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय बेयाव KB दङ KB अपसन बेयाव खनसे थुदो। बेयाव नायबानो जाबाय मोननै अपसन फैगोन बेयाव नोङो MB खालामनो KB खालामनो बेयाव नोंनि गोसोनि खोथा। नोंथांनि फट'खौ MB नांगौबा MB खालामनो हागोन KB नांगौबा KB खालामनो हागोन। बिनिफ्राय आं KB खौनो थुनोसै। बिनिफ्राय बेयाव नोंथाङा साइजखौ नायबानो जाबाय टारगेट फाइल साइज नोंथाङा बेयाव नोंथांनो बेयाव अपसन होखादों बेयाव नोंथाङा सेलेक्ट खालामबानो जाबाय। बेयाव नोंथाङा सेलेक्ट खालामदो नोंथाङा बेयाव 500 लिरदो बेसेबां जायो फाइलनि साइजखौ नोंथाङा नायबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव 500 खालामबाय। बिनिफ्राय बेयाव दङ गाहायाव नोंथांमोना अपसन नुदों रिसिजार बेयाव नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन नायबानो जाबाय नोंनि फाइलनि साइजआ बेसे जाखो बेयाव दं नै साइजआ 462.27 KB जाबाय दै बिनिया। बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव नोङो अरिजिनाला बेसेमोन बेयाव नायबानो जाबाय 598 मोन। बिनिफ्राय नोङो दा बेखौ खालामबाय 462। बिनिफ्राय नोंथाङा बेयो फाइल साइजआ जायाखैबा नोंथाङा आरो बेक खालामनानै नोंथाङा खम खालामनानै होबानो बियो खम जाबावगोन। आरो नोंथाङा MB खालामनो गोसोबा MBबो खालामनो हागोन बेफोरबायदिनो खालामनो हागोन। नोंथांमोना फ्रियावनो इजि प्रसेस आं नोंथांमोननो खोन्थानाय थाबाय।